खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादजों दिहुननाय जावरिखां खुगा लाइसि। बे जावरिखां खुगा लाइसिखौ आं गाहाय सुजुगिरि प्रमद नार्जीआ देग्लाय 2023 मायथाइनि 17थि बिसान बे 17थि बिसान जावरिखां खुगा लाइसिखौ सेबखांनो थाखाय साखाफारा जादों। आसा खालामो गासै थुनलाइ मोजां मोनगिरि, लिरगिरि, फरायगिरि, सानथौगिरि साफ्रोमबो बे जावरिखां खुगा लाइसिखौ अनसायगोन होननानै। देग्लाय 2023 मायथाइनि 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय आरो खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि 25थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै सेबखांनो लानाय जावरिखां खुगा लाइसिया 17थि बिसानाव आगान होबाय। देग्लाय सेबखांनो लानाय बे 17थि बिसानाव गासै लिरगिरिफोरा गाव गावनि बेसेन गोसा लिरबिदांखौ दैथायहरनानै बे जावरिखां खुगा लाइसि सेबखांनायाव जाबायदि महर होबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। आसा खालामो साफ्रोमबो जावरिखां खुगा लाइसिखौ अनसायगोन होननानै। आरो नैबे भिडिअ'खौ आं ओरैनो बयनिबो खाबुनि थाखाय बा आं जा बिबानाव मोनदों बेखौ जाहाथे मिथियो, बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय बुंलायै फोरमायहरनायजों लोगोसे साफ्रोमबो अनसायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।